हेल' फ्रेन्ड्स, नै जों दाख्लैबावै एसे अखा हानायजों सेन सानानै ना एसे मोनदोंमोन। दा बेखौनो फोराननानै नाफाम देनो नागिरदों। सेन आरो लाबजियाव मोननायमोन नाया, फोराननानै दा बेखौनो नाफाम देनोसै। बेखौ एसे सालिस्रबाय जाहाथे माने मैलाफोरा गलांजोबो, साफा जायो। नै नाया बुरजायानो, ना फिथिख्रि, ना मावा आरो मा होनो ना बोरलागुर, बेखौ फोराननानै नै देबायानो उवालाव। देगासिनो दङ नाखौ। लोगोसे खाथियाव रेडि दंखाबावो जोंहा थास' दुदालिनि गांखं। थास' दुदालिनि गांखं होयोबा थारमाने मोजाङै सेवो आरो गिसि जायो। गिसि जानानै मोजां सेवगोन आरो गोथावबो जागोन। देगासिनो, देख'लायनो हायाखै, नाया एसे बुरजा नालाय। नैबे जाबाय थास' दुदालिनि गांखं, देन्था, थास' दुदालिनि देन्था बेखौ नै गोजोलायनानैसो थाबावदों। बेखौ एखेबारे मोजां गुन्दै खालामनानै बे मोनबाथाय गेब्लेबा थास' दुदालिनि गांखंखौ होसिगोन। देबा एसे सम लासिगोन। देनायनि हुदा गैथारलामोन नालाय दानि मानसिफोर, गोदोनि बायदि माइ सौनानै रावबो जाला, उवालफ्राबो गैला, गोमालांनो हमबाय। दा बोरैबा थाफ्लांनाय गंसे उवाल, बेजों देबाय। गेब्लेहोनो हादलायाखै नाया। होबाय दुदालि गांखंखौ, नाया गेब्लेबाय नालाय। बेखौ मोजां देग्लिनानै गिसि खालामजोबसिगोन। गेब्लेबाय, गेब्लेनानै नै लाद्रा जाबाय, एसे गिसि जासिगोन आरो थास' दुदालि गांखं होनानै। माबाथाय गोरान पाउदार बायदि जाबायमोन दहायो। सिथाव खालायलायबाय देग्लिनानै, देख'लायनो हायाखै। दा बेखौ देखांनानै बयेमाव सोनानै दोनसिगोन। औवा हासुङाव दोनोबालाय एसे गोथावसिन जायो। दा औवा हासुं मोनैखाय बयामावनो, बथलनि बयामाव सोबाय। नै बथलनि बयामाबो गिदिरा जाजोबासै, नाया बुरजाखाय। दा बेखाय बथल फिसायावबो सोबाय। 1 मास 1.5 मास बा 2 माससो दोननानै बेखौ जासिगोन। मोजाङै सेवहोनानै बेखौ बथलाव सोबाय, मोजाङै समान फेनबोबाय। हाखर हाला थायोबा एसे गेस जायो, बथला ब्रास जानायनि चान्स थायो आरो। औवा हासुङावबा ओंखायनो मोजांसिन जायो। बयेम गिदिराबो बुंबाय। बेवहाय दा थालिर बिलाइखौ मोजाङै होथेनानै मुख्राखौ मारिसिगोन गोरायैनो। थालिर बिलाइ होआबा एसे गेस हाबनो नागिरो, थालिर बिलाइ गोरानजों माथेगोन। बथल फिसायाबो बुंबाय। एसेनोसै।